जोङो गोदो उन्दै समाव मोनथियोमोन मा बै एबसुआ जों उन्दैफोरखौ जायफोरा गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरखौ लामा दिन्थिग्रा आरो जायनो जोंनि बर' समाजाव गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरनो लामा दिन्थिग्रा होननानैसो जों एबसुखौ मिन्थियोमोन। खिन्थु नैबे समाव एबसुखौ जोङो पलिटिक्स पार्टिजों हेफाजाब होग्रा होननानैसो मिथियो। नोंथांमोनाथ' इन्ट्र' भिडिअ नायनानै दिनैनि आपडेटआ मानि सायाव जागोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नुखाबाय आरोना, ओमफ्राय भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै थांबानो जाबाय आरोना। बिनिफ्राय आं दा दाखालि साननैसो जे आंनि डिस्ट्रिक्टखौ खिन्थाबाय दंमोन ना, बेयाव माने आंखौ सासे मानसिया ओरैबायदि कमेन्ट खालामहरदों आरोना जे माने आंनि डिस्ट्रिक्टखौ बा आंनि गामिखौ खिन्थानायनि माने बिहा दाय जादों आरोना। माने आंखौ माने इसेबां गिदिर मा खामानि मावो नोंलाय नोंनि डिस्ट्रिक्टखौ बा नोंनि एड्रेसखौ खिन्थानो होननानै बेफोरबायदि बुंहरदों आरोना। बिनिफ्राय आं बिनि स्क्रिनशट मारिनानै बिनि जेबो होथ'ला, मानो होनब्ला होबा आरो मेगन सालायगोन आरोना। माने आंनि डिस्ट्रिक्टखौ खिन्थानायनि थाखाय बा आंनि एड्रेसखौ होनायनि थाखाय माने गावहा दाय जादों आरोना। दा आं जेरै नोंथांमोननाव सोंहरो अबे अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों, थिग नोंथांमोनाबोथ' आंखौ माने अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आं भिडिअ बानायोबा आं अबे जायगानि नोंथांमोनाथ' एसेबाबो मिन्थिनो माने गोसो जायो नालाय, बेखायनो माने आं खिन्थादोंमोन आरोना। ओमफ्राय बेयाव सासे हिनजाव मानसिसो आरोना, ओमफ्राय आं जेबो नामखौबो बुंथ'लायला। बे मानसिया माने आंखौ मोनसे कमेन्ट खालामदों आरोना, मा गिदिर खामानि मावो नोंलाय नोंनि एड्रेसखौ खिथालायनाय बेफोरबायदि होननानै बुंदों आरोना। बेफोरखौ जेबो बुंबाय थाला आरो दिनैथ' बिश्वकर्मा फुजा नङा होनबा, आरो दिनैनि आपडेटखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय इन्ट्र' भिडिअ नायनानै। भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै थांबानो जाबाय आरोना। दिनैनि आपडेटआ सोरनि सायाव जागोन होननानै बुङोबाथ' नोंथांमोना बयबो सिनायखायोआनोखा आरोना। दाथ' बयबो बर'नि मुंदांखा इउटुबार होननानै बुङोबाथ' बयबो मिन्थिखायो आरोना, बिबयसखौनो होननानै। दा हिन्दी रावाव माने ब्लग बानायो आरोना। ओमफ्राय दा बे मोनसे चेनेलाव पडकास्ट होदोंमोन दै, नैबे पडकास्ट मोनसे इउटुब चेनेल आरोना, गोदानसो बारा गोबाव जायाखै माने बोसोरसेसो जाबाय आरोना। पडकास्ट भिडिअ फैदोंमोन दै बिबयसनि, ओमफ्राय बेयाव माने एबसुखौ लानानै एसे बुंदोंमोन आरोना। ओमफ्राय बेयाव माने एसे हेड कमेन्ट मोनदों जानो हागौ आरोना। बे भिडिअखौ दानफिनदोंमोन दै, माने दानफिननानै आरो दा गोदानै आपलड खालामफिनबाय आरोना। सिगां मोनायाव हगारदोंमोन, मैया मोनानि 6टा ना 7टासोआव हगारदोंमोन। आंबो बे भिडिअखौ फुल नायजोबदों आरोना। ओमफ्राय दानफिननानै दा गोदानै आगारफिनबाय आरोना। नोंथांमोना जुदि नुवाखैबा डिसक्रिपसनाव आङो बे भिडिअनि लिंकखौ होना होगोन, नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय आरोना। ओमफ्राय फार्स्टआवनो बिबयसआ एबसुखौ मा बुंदोंमोन नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो। खिन्थुबा आबसुआ जोंनिया बै आबसुआ नंला। औ बै नंला। जोङो बै समाव नुयोमोन जे आयु सोरनिबा न'खराव जेंना जुदि जादोंब्ला न' बड'लेण्ड न' रेस नरेस होनग्रा सासे येस मानसिया आंबो बै समाव उन्दै आंनि सार्केल बारायखौ लानानै आंबो बे सार्केल रिलि खालामनाय सासे गथ' फिसा उन्दैसा, आंबो सासे स्टुडेन्ट। दा बैनिफ्राय जोङो जेरै रखम बै समाव नुदोंमोन, जोङो एबसु होनना बुङोब्ला रिसपेक्ट मोनसे औ सालाम जोंनाव फैयोमोन। फैयोमोन बे रेसपेक्टआ दा आंनाव गैला बे नैबे टाइमाव। खारन बिसोरो मोनसे गावसोरनि लामाखौ गारनानै बेलेग मोनसे लामायावसो लाहैबाय। बै लामाखौ जोंनो नांगौमोन, बै एबसुखौ जोंनो नांगौमोन, खारन बैसोरसो जोंनि समाजखौ सुद्रायोमोन, बैसोरसो जोंनि समाजखौ बासायनानै लाखिगासिनोमोन। बुंनो थाङोब्ला बिराद कन्ट्रभारसि बेफोरो। दा एबसुआ पलिटिक्सआव डाइरेक्टलि हाबनानैसो थाहैबाय। दा बै इडुकेसन जोङो गोदो उन्दै समाव मोनथियोमोन मा बै एबसुआ जों उन्दैफोरखौ जायफोरा गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरखौ लामा दिन्थिग्रा आरो जायनो जोंनि बर' समाजाव गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरनो लामा दिन्थिग्रा होननानैसो जों एबसुखौ मिन्थियोमोन। खिन्थु नैबे समाव एबसुखौ जोङो पलिटिक्स पार्टिजों हेफाजाब होग्रा होननानैसो मिथियो। नैबे टाइमाव कन्ट्रभारसियेल बेयो, खिन्थु बेयो थार बाथ्रा। आं जिखिनिखौ नुदों नैबे टाइमाव। खिन्थु बेखौ जोङो सानना नायनो गोनां, बेफोरो जोङो सानना नायनो गोनां बाथ्रा। जों बेफोरखौ माने एकदम बेफोर फिसा फिसा पार्टसफोरानो जोंनि हारिनि बिराद गिदिर गिदिर गोहोम माने। दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानो आरोना। नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै नुखाबाय आरोना। आरो नोंथांमोना जुदि फुल नायनो गोसोबा नैबे स्क्रिनाव होनाय चेनेलनि नामा नैबेनो आरोना, नैबे स्क्रिनाव होनाया बेनो आरोना इउटुब चेनेलनि नामा। बिनिफ्राय आङो नोंथांमोननो डिसक्रिपसनावबो भिडिअनि लिंकआ दङ आरोना, नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय आरोना नुवाखैबा। आरो एसेबांबो गाज्रि बुङाखै आरोना। एबसुफोराथ' माने बै जे सोरबाफोर जुदि गाज्रि खामानि मावनायफोरखौ दैदेनग्रासोमोन नालाय, बेफोरबायदिनि सायाव एसे बुंदोंमोन आरोना बिबयस ब्रादारा। मानो होनोब्ला नोंथांमोना भिडिअखौ फुल नायबा मिन्थिनानै मोनगोन। बे पडकास्ट भिडिअखौ आङो डिसक्रिपसनाव होना दोनदों, नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय आरोना। एसेबांबो गाज्रि बुङाखै। दाथ' ससियेल मिडियायाव नुबाय दंखायो आरोना, बे पलिटिक्सखौ लानानै एसे बेफोरबायदियावबो एसे बेफोरनिबो बुंदोंमोन आरोना। ओमफ्राय नोंथांमोना जुदि
फुल नायनो गोसोबा पडकास्ट चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय आरो ना मालायनि इउटुब चेनेलनिफ्राय एसेबांबो गोलाव माने भिडिअखौ लायाखै आरो ना ससे भिडिअखौ लानानै नोंथांमोननो एक्सप्लेन खालामबाय आरो ना नोंथांमोना जुदि नायनो गोसोबा डिसक्रिपसनाव दंखायो आङो नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय आरो गोबाङानो भिडिअखौ नायदो आंनि भिडिअखौ ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै लाया आरो ना चेनेलखौ ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानै ला जेथिया आङो माने भिडिअ आपल'ड खालामो नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो आरो ना बेनिखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो ना आरो गोबाङानो बि भइसखौथ' जोंनि बर' रावै गावनि बर' रावै ब्लग बानायनायबो जेराव नुदों जानो हागौ बांसिनानो खम नुदों ओमफ्राय बे पडकास्ट चेनेलाव अलरेडि बर'जोंनो रायलायगोन आरो ना फुल बर'जोंनो रायलायनाय नोंथांमोना जुदि थांनानै नायहैनो गोसोबा डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों आङो थांनानै नायहैबानो जाबाय बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन आरो नोंथांमोना जुदि साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो ना गोबाङानो भिडिअखौ नायदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामा आरो ना नै बिसिम जानानै दं आरो ना दाखिनि आंना साबस्क्राइबारा नोंथांमोना थांनानै थाबैनो साबस्क्राइब खालामनानै हैबानो जाबाय आरो ना बे चेनेलावबो आङो सानसेबाबो सानसे गिभवे लाबोगोन आरो ना नोंथांमोननिसिम बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा आरो जाय आंनि चेनेलाव गोदानै भिउवार्सफोर फैदों नोंथांमोना गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ खिथाहरबानो जाबाय आरो ना नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरै बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै बाय बाय गोबाङानो आरो माने बे बि भइसनि पडकास्ट भिडिअखौ नायनानै गोबाङानो सानदोंमोन जानो हागौ दै माने बे पलिटिक्सनि बारै माने बेफोरबायदि जेबो सोंनाय नङा आंबो सानदोंमोन माने बिनि माने इउटुबनि जार्निनि बारै बा इउटुबखौ माबोरै माब्लानिफ्राय माबायदियै माने सलायजेननाय बेफोरबायदिनि सायाव सोंगोन सानदोंमोन आरो ना बेफोरबायदि सोंगोन सानाखैमोन सोर मा सोंगोन सानदोंमोन नैबे भिडिअनि गेजेरै कमेन्ट खालामनानै कमेन्ट बक्सनि गेजेरै खिथाहरलाय बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै बाय बाय